बर' कछारीगाव हायुङारि खुंथाया लुफुंनानै होनाय गंसे ब्रह्म मन्दिरखौ बेखेवबाय। लखिमपुर जिल्ला बगिनदी घुलिसुक बर' गामियाव बर' कछारीगाव हायुङारि खुंथायनि अननायाव 10 लाख रांजों लुफुंजानाय जोंमा ब्रह्म मन्दिरखौ बेखेवनाय जायो। बे मन्दिरखौनो बेखेवनानै होयो बर' कछारीगाव हायुङारि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारिया। लोगोसे हाबाफारियावनो बाहागो लाबावो लखिमपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि, लखिमपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि, लखिमपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो आफादनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो। जानोबो हागौ जोंनि बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ बर'फोरनि गेजेराव खौसेथिखौनो सोमावसारनायनि गेजेरजों लाबोनानै सोमावसारनायखौ दैदेनदोंमोन आरो बिथांनि बे सोमावसारनायनि गेजेरजों बर'फ्रा दिनैहाय बुंनो थाङोब्ला मोननै आसामाव अट'नमास काउन्सिल मोनबाय बुंजायो। मोनसे सिक्स सेड्युल प्रभिजनखौ सोलायस्ल'नानै सोदांनानै बिटिसि दादोंमोन 2003 मायथाइयाव। दा बेखौनो बिटिआर नाम होफिननाय जादों। बेनि अनगायैबो आसामाव आरोबाव मोनसेबाव सेटेलाइट मोनसे ग्रहसा बिखान्थिनि मोनसे अट'नमास काउन्सिल जायखौ जोङो बर' कछारी अनसायगाव आरो खुंथाय होननानै मिथिनो मोननाय जायो। बेखौ जों मोननो हानाय जायो। दा जोंहा फोथायनाय दङ भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि आरो अमित शाहनि दैदेननाय जों मोनसे सरकार आरो आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय सरकार बिजेपि सरकार बेनि गेजेरजों बर'फोरनि गोबां आंखालानो सुफुंजागोन जेब्ला जोङो खौसे जानानै खामानि मावनो रोङो। नाथाय जेब्ला जों खौसे जानानै खामानि मावनो रोंनाय नङा, जोंनि जेंना जेथोफोरखौ लानानै सरकारनि सेराव जोङो दाबि दैखांहैनो हानाय नङा बा जोङो बेहैनो रोंनाय नङा, अब्ला जोंनिबो गोबां मोननो गोनां खाबुफ्राबो हयथ' जोङो गोमाजाफिननायनिबो खाबु दङ। ओंखायनो खौसेथिया दिनैनि समाव गोनांथि आरो खौसेथिया जेब्ला जोंनि बर'नि गेजेराव फैगोन जोङो बुंनो हायो जोंनि गोबां दिगावनो जोङो गोग्लैसोनानै थानाय जे मोनसे जोंनि आंखालफोर दं बेखौ जों सुफुंनानै लानो हायो। आरो सार बेनि गेजेरजोंनो जोंनि बर' रायजो राजाया मिथिनो लुबैयो जोंनि बर' कछारी काउन्सिलनि बिसायख'थिया माब्ला जागोन बेनि सोमोन्दै। बेयो जोंनि आखायाव गैया। जोङो जि मावनांगौ हाबाफारि दङ जों मावजोब्बाय, सरकारनो गथायजोब्बाय जों। दा बुंनो थाङोब्ला आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि बिथां आरो जों डब्लिउपि आरो बिसि डिपार्टमेन्टनि मानगोनां मन्त्रि डक्टर मनज कुमार पेगु बिथांमोननि सायाव थाहैबाय। बिथांमोनहा मावनानै होनो सम थासारिखौ नायनानै माब्ला गावसोरनि थाखाय खाबजानाय सम मोनो बा गावसोर थिग जागोन बायदि सानो बे समाव बिथांमोना फाथिहैदों जोंहा फोथायनाय दं। नाथाय जों नारसिनगोन, जोंबो नारसिननायखौ खम खालामनो नागिर बाङाय खालामनो नागिराखै। नारसिननानै जोङो जेसे हायो एसे थाब जोंबो बर' कछारी मोनसे गावारि खुंथायनि बिसायख'थि खालामनाय बा जाजानायखौ जों लुबैदों। नङाब्ला जोंनि माखासे मोननो गोनां रांफ्रा बिदिनो जों लुबैनाय बायदि जों मोननो हानाय नङा। ओंखायनो मोनसे बिसायख'थिनि गेजेरजों सायख'जानाय जोंनो खुंथाय खाबु बा जोंनि खुंथाय बेखौ जों मोननो हानाय नङाब्ला जोंनि रायजो राजा लुबैनाय जों लुबैनाय बायदि जों खामानि मावजोबनो हानाय नङा। रायजो राजाफोरनो बेखौनो लुबैदों बा सानदोंबो मानो दाबो बिसायख'थिनि बाथ्राफ्रा मानो फैयाखै बेखौ मोनसे सोंनाया हयथ' दङ जानांगौ। आच्चा बे जोङो जोंनिफ्राय समस्थिनि दानायनि बाथ्रा गामिखौ फोसावनांगौनि बाथ्रा बांबायानो। दा नोंगौ बर'फोरनि गेजेराव थांनानै थानायाव धोरोमाबो एंगारनो हायै मोनसे जोंनि गनायनो गोनां मोनसे बेयो मोनसे बिजों होननांगौ। धोरोमनि गेजेरजों जोङो जोंनि हारिनि आसार खान्थिफोर जोंनि थांनानै थानाय जोंनि सिविल समाजखौ बोरै मोजां खालामनो हायो, शिक्षा दिक्षानि बाथ्राखौ बुङोबा, सोलोंथाइनि बाथ्राफोर बुङोबा, जोंनि थांनानै थानांगौनि बाथ्रा बेफोर गासैबो दिगफ्रा धोरोमनि गेजेरावहाय बा धोरोमनि गेजेरजों जोङो जोंनि समाजखौ गोग्गो खालामनायनि हाबाफारिखौ धोरोम सिबियारिफ्रा मावलांनांगौ। बैयोहाय गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ जोङो जाय मोनसे मोन्थोरखौ होलांदों बर' हारि दानायनि गुदि खाम्फा बा गुदि मोनसे लामा बेखेवजेननायाथ' आफा गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि बाथ्राखौनो जों रायखांनांगौ जायो। बिथाङानो बर'फोरखौ राजखान्थिनि फोथाराव, धोरोमनि बिथिङाव आरो जोंनि बुंनो थाङोब्ला सोलोंथाइनि बिथिङाव, बेफार फालांगिनि बिथिङाव गासैबो दिगावनो बुंनो थाङोब्ला बियो लामा दिन्थिनाय। जोङो बेखायनो बिथांनि बर' हारिखौ लानानै जि मोनसे नोजोरमोन थांखि दंमोन जायखौ बिथाङा मावफुंनो हायाखै, दिनैनि गोदान जोलैफ्रा बे आद्रा थानाय हाबाफारिफोरखौ मावफुंनांगोन। बे दिनै जोंनिनो गिलिर बिबान जानानै फैदों। दा बेखौ जोङो रुजुनानै हानायसेबां जोङो मावलांनो नाजागोन। बयबो आइ आफा बिदा फंबाय बिनानाव लोगो लालायनानै बर'नि माहारि गौथुमफोर जों ज' थानानै खामानि मावोबानो जों गोबां दिगआव खामानि मावनानै आवगायलांनो हागोन। अब्लाबो दिनैनि समाव जाय समा बुंनो थाङोबा
जोंनि थाखाय गोजोनथाव मोनसे सम नङा दा बेयो मोनसे अलखद गोनां मोनसे गोब्राब थासारिनि समावसो जोङो दा थांनानै दं होनोबा बांद्राय बुंनाय जानाय नङा मानोना बर'नि गेजेराव दा खौसेथिनि आंखाल दङ खौसेथि गैयिनि थाखाय बर'फ्रा दिनैहाय मोननानैबो गोमा जाफिननो नागिरनायफोरबायदि जादों नासय जाफिननो नागिरनायफोरबायदिबो जादों गोबां दिगावनो दा बेफोर दिगखौ नायनानै जोङो सरकारनिफ्राय जोङो आदाय खालामनांगौबा मोननांगौबा जोंनि खाबुफोरखौहाय मोन्थायफोरखौ संबिजिरारि मोन्थायफोरखौ मोननांगौ बर' हिसाबैनो ज' जानानै खामानि मावबाय थानाय बे दिनैनि समनिनो गोब्राब थासारिनि थिननाय दा बेखौ जोङो मोनथिलायोब्ला बर'नि गेजेराव नंगौ दिनैनि समा खौसेथिनि आंखालनि सम बे खौसेथिनि आंखालनि समखौ जोङो बोरै बारग'नो बे मोनसे सोंनाया बयनावबो फैदों आरो जोंनि गासै रायजो राजानो लुबैदों बर'नि गेजेराव खौसेथिया जानांगौ जानोबो हागौ जोंनि बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ बर'फोरनि गेजेराव खौसेथिखौनो सोमावसारनायनि गेजेरजों लाबोनानै सोमावसारनायखौ दैदेनदोंमोन आरो बिथांनि बे सोमावसारनायनि गेजेरजों बर'फ्रा दिनैहाय बुंनो थाङोब्ला मोननै आसामाव अट'नमास काउन्सिल मोनबा बुंजायो मोनसे सिक्स सेडुल प्रभिजनखौ सोलायस्ल'नानै सोदांनानै बिटिसि दादोंमोन 2003 मायथाइयाव दा बेखौनो बिटिआर नाम होफिननाय जादों दिनै बे गोथार दुब्लि जोंहा जोंनि थाखाय जोबोद रंजानाय गुलैसुक बर' गामिनि थाखाय मानो होनबा जों गोबाव दिननिफ्रायनो जायखौ सानबाय दङमोन बे साननाया दिनै जाफुंबाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय जों माबा मोनसे अनसुंथाइ राङारि अनसुंथाइ मोननायजों समायना महरै जा जोङो मन्दिर लुनायनि बाथ्रामोन बे बाथ्राया थांनाय दानब्रै खावसेनि सिगांनो जागायदों BKWCनि डिपुटि चेयारमेन सिजन बसुमतारिया गाहाय खुन्थाखौ गायफैदोंमोन थांनाय 2021 मायथाइनि अक्ट'बर दाननि 27 खालार खालि दिनै दानब्रै खावसेनि गेजेरजों जानानै फैबाय दिनै बेखेवबाय जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार मिहिनेश्वर बसुमतारिया जों गोजोननाय मोन्दों गुलैसुक गामिनि रायजोआ बेनि थाखाय गोजोननाय मोन्दों जोंहा सिबिसालि गैयामोन बायला जिला महराव दङमोन गोदान महर मोनबाय राङारि अनसुंथाइ 10 लाख मोननानै बे खामानिया दिनै जाफुंबाय जोंहा गोजोननाय दङ आं सानो बे गोजोननायनि लोगोसे आरो आं खावलायबावनो सानो BKWCखौ जोङो बाउन्डारि वालनि बाथ्राखौ जोङो साननांसिगोन मानो होनबा बेयाव अखानायब्लानो गथ' गथायफ्रा गेलेफैगोन आरो खिला हासुला खालामगोन बोरमा मोसौ बायदिसिनाफ्रा फैनानै बेयाव थाफैगोन बारफैगोन बेयाव दा प्रटेक्सननि थाखाय बाउन्डारि वाल नङाबानो जाया आरो समायखाया मन्दिरफ्रा फरायसालिफ्रा बाउन्डारि वाल नङाब्ला समायखाया बे हिसाबै जोङो एसे सिगाङावनो जों खावलायदों मा खालामसै बबेनिबा डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनो होयोब्ला जोङो बाउन्डारि वालखौ गिबियावनो लुग्रोगोन आरो जोङो दा जोंनि सिबियारिफ्राबो बेवहाय मोजां मोनदों गोसोखौ दिनै जागायजेनबाय जयग होनायनि खामानिखौ दिनै जागायजेनबाय जोङो गोजाम मण्डपनिफ्राय लांनानै जोङो गोदान मण्डपआव दैखांहैबाय आरो दिनैनिफ्राय जोंहा गोसोआ स्रा मोनखाबायबो आरो गाबोन पुर्निमा दङ जोंहा पुर्निमा अखाफोर गावदाङावबो जोंहा जयग होयो जेला नैमित्तिक जयगखौ जों होयो गाबोनबो होगोन पुर्निमा अमाबस्या ओमफ्राय जर'खा हिसाबै नांगौ समाव जों होखायो फैगासिनो दङ जोंहा महालया बायदि बायदि नांगौ समाव जाबायदि जयग होयो बे जयगखौ जोङो बे गोदान मन्दिरावनो होनाय जासिगोन आरो बारा बुंनोखौ सानाखै बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि सिबिनायखौ बावहरबाय लोगोसे जों गोजोननायखौ जर'खायै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बर' कसारि अनसाय गाव हायुङारि खुंथायनिसिम रोजा रोजा साबायखरखौ बावहरबाय जोंनो अनसुंथाइ होनानै समायना महर होनायनि थाखाय गुलैसुक ब्रह्म समाजा बेनिखायनो जों जेब्लायबो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलजों लोब्बा थानानै इयुननि हाबाफारियावबो जों हेफाजाब होगोन होननानै मिजिंथिबाय एसेनोसै नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि SI निउर' थेरापि बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन
सिं सानाय आफादावदै सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना बायदि बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। एसआइ निउर' थेरेपिया चिरां जिल्लानि बेंटल गलानं बायाव दं आरो बे एसआइ निउर' थेरेपियाव नोंथाङा गासै देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 76201-60459 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।